मर्निं लोगोफोर दायो फुंनि 7टा जाबाय आरो नै टाइमा साना एसे जौबाय खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लागोना जाबाय आंनि बे दैमारि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायना लागोना जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना हो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर थौ नै लाव खानो फैदों आरो जोङो नैबे जोगोनार दंफांबो दं लाव दंफांबो दं नै लावा खानोसै दायो बाबाया हाथायाव लांनो नागिरदों थाइनै मोनबाय थाइनै दोनहैखाबाय आरो लाबोबाय आरो जोंहा नै आइयाबो लादों थाइसे आरो नै लावखौ हानानै लाबोबाय आरो जि मोजांखा बाबाया हाथायाव लांनो नागिरदों बुधबार हाथायाव दिनै नैबे थाइसे एसे फिसा जाहैबाय साराय सुदों आंहा लोगोफोर फिथा सावनानै जानो सानायसोमोन एसे सुफिनबावनोसै गुफुंनानै थायो नालाय हराव सुनाया नै फिथा लगायदों जोंहा फिथा सावनोसै आरो बेखौ जानबाय आरो आं दायो नै साराया दुंबाय दायो फिथाखौ हरनोसै एसे माबा जाबाय दा दै हांसोआनो दिगदारथार जाहा नै हांसो फिसाया जिनो थावनि फिथा लोगोफोर मागोनि सिगां जाखाबाय जोंहा जाबाय लोगोफोर खांसै नै खांसै आरो दायो संख्रि जालांसै फिथा जानोसै आरो नै जादों Papa? Này Raja đã xích cắn đây cho hả? Bây giờ ra bây giờ. Kita जानो नो Raja này. Raja kita जानो sini. Aman deh. Oh. Oh. Này, đấy kokling jirgasnya ada baba ya. Kangde. Ya ओंखारबाखै बदो अबोर मावजि फिसायाबो गोसोमथार खेनसे माबानायाबो गोसोमसोमोन ने खेनसे फाथालसेयाबो नै खख्लिं ओंख्रि संबाय जोंहा नै हांसोआ दाउ अर सायो जोंहाना
Đây này ạ. Đây khăn trồng con nào đấy khổ phim chứ. Bây giờ sẽ mà thăm đâu một nào. Kubra lah basi. Rasria. Này, đến khăn sang hả? Đây phải đủ chứ nè. Thì coi vào ta khát. Đấy, em không dàn xí đây á. Này, em không ra bây giờ hả? Mà mình xíu lên đi lên. Không dần chỉ đeo vào đấy, chứ nữa. Hello bác bà con bây giờ. Cái chữ nữa ấy, liên quan vậy chứ. Cô dàn xe này khăn này bị hả? Đi mình khăn này cái lấy đi. Mình khăn này cái. Mình hả? Mình khăn này cái này. Anh là khăn này ăn cho nằm ra nào, gồn nào rồi rồi thì nó sẽ lo rồi. Phải. Jangan kalau satam lo, baba ay sampai anglo mana ada sampai daraja dong. Aku bisa dong. Soalan cumi mana badi mana lah mana daraja. Nei mai lam fैबाय आङो दायो ओंखाम जाखांनानै माइब्रा माइ आरो एसे लामबावदों एसे नांबावगौ आरो नांदेरबावगौ एसे बुरजा सौनोसै मागोनि फिथा जानांगौना ओंखायनो लामबावबाय आरो आलासिबो फैगोन नालाय मानसिफोरबो फैगोन नालाय ओमफ्राय बांद्राय बुरजा लामाखै एसेल' लामदों आरो होमबाबो दंबावखायो नालाय एसे लामदेरदोंसै आरो ना Raja थाबायदों बाबा सिजो बानलु बे बानलु दं जानो नै गुड्डुआबो नुन सिगां सहैयो मालाय गुड्डुआ थांदो मानसि नांगौ बा आगैनिबो हो आगैया सोमनोबो आगै मा सोमनोबो होदे आबा दे Nani macam nan
Này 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 này. Anh nè. Thay nè nè nè. Đi em đi. Ấy cái nào? Thay xin nào có đứng này lại. Anh rất khani. Đi. Hàn bây giờ খাবে হাই গলে বাবা হলে Khana à, cả khana đúng vậy. কাখিয়া বিবে মানে ইনখার বাগুনছে উনি মাসি দিগদার হয় Nah, ya habis salam sih. Ayang mun alang kang bay. Raja ada masum angkam jagasnya masum Rania. Nah, Rani. Raja ni ayang, ang ni ayang. Ini bibo siapa? Nih. Kantar. Kaget pukrem nama. Bagaimana kamarnya? Nah, yang ni pengbayar fayदों आरो जोंहानि आनैनि फिसाला बाबानि बिनानावनि फिसालाफोर नै मा नाम राजा नोंना खिथालाय गेरेमसा मा दैमारि ना ओइ नै बाम जाबाय मालाय राजाया बिमाइजों दहाय लाजिनानै मोखां फांथेबाय थादों राजाया मालाय जोंबो दं आइया माइ जावदों माइरं जावदों ओमफ्राय नै मा होनो मादैनि फिसाजो आरो आइनि बिनानावनि फिसाजो बियो जा आमाजों बाम जाबाय नों दहाय बायदि लाजिदों ए लाजिदोंनो लाजिनाय बिराद बुरजा लाजिदों ओइ नै हेले बाबा राजा सिजौ नों बिराद लाजिदों जुमाय आरो दिनैसो संदों ओमफ्राय एमाव फोनखांबाय खोबनानै दोनबाय आरो नै ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय